वेलकाम बेक लोगोफोर थांनाय भिडिअ नोंथांमोननो जितु जानानै थांनाय 2012 नि सानखान्थिनि जितु 30टा कुइसन बिनिनो 15 कुइसननि एन्सारखौ आं नोंथांमोननो होदोंमोन दिनै आं बेवहाय उननि 10टा कुइसननि एन्सारखौ होनो सानदों दा आं बेवहाय इंराजिनि सोंनाय फिननायखौबो होखांबाय दा बेवहाय जोंहा सानखान्थिनि सोलिगासिनो दङ बेवहाय आं थांनाय भिडिअआव 15टा कुइसननि एन्सारखौ होबाय दिनै आं बेनिनो 10टा कुइसननि एन्सारखौ होनो थाखाय आखायाव लादों अब्ला भिडिअखौ नायलांदो जोंहा दाखालि 15टा आरो दिनै 16टा जागोन बिनिनो फार्स्टआव दङ if the unequal angle of an isolation triangle is 50 degree then other two angles are बेयाव मोनब्रै अपसन होनाय दङ 60 60 50 50 55 55 आरो 65 65 बिनिनो मोनसे एन्सारा सैथो बे सैथो एन्सारा जाबाय जोंहा नैबे डी नाम्बारा सैथो एन्सार जागोन बेनिफ्राय फैदो नाम्बार 2 आव दङ find the total number of cars manufactured given blank equal to 1000 बेयाव दङ 350 बियाव दङ 30500 सीआव दङ 3500 डीआव दङ 3050 बेनिनो मोनसे एंगेला करेक्ट एन्सारा जागोन जोंहा नैबे सी नाम्बारा बेनि करेक्ट एन्सार नम्बर 3 आव दङ 5 of 5 plus 5 minus 5 and divide 5 into 5 equal to what बेनिनो एआव दङ 0 बियाव दङ 5 सीआव दङ 25 डीआव दङ 50 बेनिनो मोनसेल' करेक्ट एन्सारा जागोन जोंहा नैबे सी नाम्बारा जोंहा करेक्ट एन्सार बेनिफ्राय फैदो दानिया नम्बर 4 दङ each acute angle of an isolation right angle triangle is 60 90 45 30 बेनिनो मोनसेल' एन्सारा जोंहा सैथो एन्सारा जोंहा जागोन जोंहा नैबे सीआ जोंना सैथो एन्सार बेनिफ्राय फैदो नम्बर 5 आव what statement is not true इयाव दङ sum of an odd number and an odd number is even number बेयाव दङ difference of an odd number and an odd number is even number सीआव दङ difference of an even number is an even number is odd number डीआव दङ product of two odd number is odd number बेनिनो जोंहा सैथो एन्सारा जागोन जोंहा नैबे सीआ बेनि सैथो एन्सार बेनिफ्राय दङ जोंहा 6 नाम्बार दङ which number replaces star in 2 star 3 star so that and then number is divisible by 3 बेनिनो मोनब्रै अपसन दङ मोनब्रै अपसननि जोंहा मोनसेल' एन्सारा सैथो बेनि सैथो एन्सारा जागोन जोंहा डी नाम्बारा बेनि सैथो फिननाय बेनिफ्राय फैदो दानिया नाम्बार 7 आव दङ one train starts its journey at 21:30 and ends its journey at 9:20 total time taken by train is its journey इयाव दङ 10 hours 10 minutes बियाव दङ 12 hours सीआव दङ 11 hours 50 minutes and डीआव दङ 10 hours 50 minutes बेनिनो जोंहा मोनसेल' फिननाय बेनि सैथो फिननाया जागोन जोंहा सीआ बेनि सैथो फिननाय फैदो जोंहा 8 नाम्बाराव which of the following number is between 2/3 and 56 बेनिनो मोनब्रै अपसननि जोंहा सैथो फिननाया जागोन जोंहा नैबे सीआ बेनि सैथो फिननाय बेनिफ्राय फैदो 9 नाम्बार which of the following number is greater than 7/10 बेनिनो मोनब्रै अपसन बेयावबो दङ मोनब्रै अपसननि बेनि जोङो कारेक्ट एन्सारखौ दिहुननांगौ कारेक्ट एन्सारा जागोन जोंहा बी नाम्बारा बेनि कारेक्ट एन्सार जोंहा लास्ट जोबथा कुइसन दङ if the radius of a cylinder is 5 cm and its height is 7 cm then its volume is बेनि कारेक्ट एन्सार जागोन जोंहा ए आ बेनि कारेक्ट एन्सार बिदिब्ला दिनैनि मोनसे कुइसननि एन्सारखौ आं होबाय नोंथांमोना मोजाङै पस्ट खालामनानै लिरनानै लानो हागोन आं आसा खालामो नोंथांमोननो भिडिअ नोंथांमोननि फरायसानि आनजादनि थाखाय एसेब्लाबो हेल्प जागोन बेल' नङा नोंथांमोना गुबुन बिजाबनिफ्राय नायनानै लानो हागोन
दिनैनि थाखाय एसेनोसै आरो भिडिअखौ मोजां मोनदों लाइक खालामदो लोगोफोरनो बिथांनो शेयार खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइबनि थाखाय दाबाव आरो फैबाय थानाय माखासे साबजेक्टफोर दंबाय बेनि भिडिअखौ आं नोंथांमोननो थाबैनो होगोन दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों।